मोनसे खौरां फोसावनो सानदों जे जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव जोंहा फैगौ 29 जे बैसाग जोंनि मेनि 14 अक्ट'खालि जोङो सानसेनि हाबाफारिजों जे रंजालि बैसागु बिदाय फोरबो जोङो खुंनो थामथिम खालामदों आरो बे जायगाया जोंहा थुक्राझार प्राइमारिनि सिङाव थानाय बालाझार गेवलां फोथार जों बाहाय खुंनो थि खालामदों आरो बे हाबाफारियाव जोङो बिटिआरनि जोंहा इएम बिथांमोनखौ जों हांख्रायनो लुबैदों आरो जोंहा 31 नं सिडली समस्तिनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांखौबो जोङो लेंहरनो नाजादों आरो लोगोसे जोंहा एमसिएलए बिथांमोन दङ बिथांमोनखौबो जोङो लेंहरनो नाजादों लोगोसेनो जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि ओएसडि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांमोनखौबो जों लेंहरनो नाजादों आरो जोंनि ओनसोलाव थानाय गोबां माहारियारि आफाद बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौ जों लेंहरनो नाजादों जोंनि गासै मावथि दोलोनि मावथि बिथांमोनखौबो जोङो लेंहरनो नाजादों आरो बे हाबाफारियाव जोंनि ओनसोलजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय बाहाय लैहोर लैहोर बाहागो लाफैनानै जाफुंसार होगोन जों बेखौ मिजिं खालामनो हायो। मा खावलायो रायजो राजाफोरखौ? रायजो राजाखौ आङो खावलायनो लुबैदों जाहाथे नोंथांमोनहा हारि धोरोम बासियालासेनो बे हाबाफारियाव जाहाथे लोब लोब लैहोर लैहोर फैनानै जाहाथे जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो हायो।